गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दं होननानै। लोगोफोर, दिनै जोङो फंनैसो ओरैबायदि गोनांथार बाथ्रा सावरायगोन, माने कमन बाथ्राखौनो सावरायफिनगोन। लोगोफोर, आंनो दा बर' हारिनि गेजेराव मोनसे निउस माने इउटुब माने मिडिया नांगौ जानानै दङ। बे मिडिया माबायदि जानांगोन मिथिबायना? बर' हारिनि थाखाय आङो बे भिडिअनि जोबनायाव बे मिडियाखौ माबायदि जानांगोन आङो बुंगासिनो दङ। लोगोफोर, पैसा सब कुछ नहीं है। फैसाया गासैबो मिथिखागौ, कमन बाथ्रा। फैसाया सब कुछ नङा। थेवब्लाबो जोंनि गेजेराव मा सोरबा सोरबा मानसिफोरा मा फैसाजों मा सानो, फैसा दङब्ला सब बुस्थुखौनो बायनानै मोनो, फैसा थायोब्ला बेफोरबायदि फैसा गैयाब्ला जेबो गैया होननानै माने फैसाखौनो देरसिन होननानै साननानै लायो। लोगोफोर, आं बेखौनो बुंनायदो, जोङो खायफा मानसिनियाव गोबां फैसा जाबाय, फैसा जानानै जों फैसाखौ माने इउज खालामनो रोङि आरो फैसाखौ कन्ट्रल खालामनो रोङियाव मा जोङो गाब्र'नायखौ जोङो नुनो मोनो गोबां। दा सैथो बाथ्राखौ बुंबा सोरबा गाज्रि मोनगोन आंखौ, माने जों फैसाजों गोबां मानसिखौ जोङो गाब्र'नाय नुनो मोनो। दा आं बेखौनो बुंबाय, फैसाया सब कुछ नङा। जों फैसाजों मा मान सन्मानखौथ' मोनखाया फार्स्टआवनो, बेनिफ्राय सोरनिबा गोरों माने फरायनाय गोरों बेफोरखौबो जों बायनानै मोना, नंगौना? जोङो फैसाजों गासैबो बुस्थुखौ मोना होननानै गासैबो मिथिखागौ। बेनिखायनो आङो बुङो, आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जेब्लासिम हानायसिम फरायगोन, गोरिब न'खरनि फंबाय बिनानावमोना हानायसिम हानायालासे फरायगोन, गोरों जागोन, आरो हायाब्ला मा आथिं आखाइ दङ, खामानि मावगोन, रावनिबो खिबु खारफानानै मा टाइम वेस्ट खालामा, रावनिबो खिबु खारफानानै सोरजोंबा बुदलायहैया, जानला मोनला खामानि मावा, नंना नङा? जेब्लासिम आथिं आखाइ दङ, जेब्लासिम साननो हानाय गोहो दङ, अब्लासिम मा होनो जुखेगानि मा होनोमोनलाय उनाव पुष्पानि डाइलगा बेफोरबायदि ना फंबाय बिनानावमोन। जेब्लासिम जोङो आथिं आखाइ आरो मावनो हानाय गोहो दङ, अब्लासिम जोङो मा जुखेगानि। लोगोफोर, आं दा फंनैसो एग्जाम्पल होनोसै फैसाखौ लानानै माने फैसाखौ कन्ट्रल खालामनो रोङियाव गाब्र'नाय। दा एग्जाम्पल होनना बुंनि दे आङो। दा आंखौ गोबां फंबाय बिनानावमोनहा बुङो, आदा हाबा जादो। गोबां बार भिडिअ'आनो मोजां जाया फंबायमोन। आदा हाबा जादो। नोंगो फंबायमोन, हाबा जानो हायो, धाम धुम 6 लाख 7 लाख खरस खालामनानै धाम धुम जाहोनानै हाबा खालामनो हायो, जेबो गिदिर बाथ्रा नङा, नंना नङा? खिन्थु हाबा खालामखांनानै मा जों नुनो मोनाखै मानसिफोरखौ हाबा खालामनानै सोरबा जोंनि खाथियावबो जानानै थांबाय दै, बिराद गिदिर खान्दां हाबा जाबाय, बिराद धाम धुम हाबा, उमुगलानि हाबा ओरैबायदि माने गिदिर हाबा थांनानै मा फिसाजोआ बोसोरसेखौनो रायजो जायासै ल', नंगौना? आंखौबो दा नोंसोर हाबा जानो हायो, नाथाय हाबा जाखांनानै रायजो जानायासो। दिनै हाबा जानानै बोसोरसेबो रायजो जायाबा हिन्जावआ एसेबां गिदिरखौ लाख थाखानि हाबा खालामनायनि लाख थाखा हाबा खालामनायनि माबाया ओंथिया बहा थाखो, भेलुआ? जों नुनो मोनगासिनो दङ बेफोरबायदि। सोरबाया माने हाबा जाबाय, गथ' बोखांबाय, थाखा फैसा जाबाय, थांनानै मा रायजोखौनो जानो हायाखै आरो गुबुन रायजो जाबावनांगौ। अब्लालाय हाबा जानायनि मा आंनि साननायसो आरोना, हाबा जानायनि जेबो भेलुआनो थायासै माथो, बोसोरसेबो रायजो जानो हायाबा आरो गथ'खौनो मोजाङै नायफिननो हायाब्ला। दा जों नुनो थांगासिनो दङ, जों हाबा जायै हुवा गारै खारदो, अब्ला मा जाखो हाबा जानाय फंबायमोन? हाबा जानो हायो, नाथाय रायजो जानायासो प्रब्लेम। थिग आं बेफोरबायदिनो बुंनि, दा फरायनाय MA पास, दा सोरबाया होनो आं MA पास, आं BA पास, नंगौ नङा? गोग्गाथाव, जों मानियो, नों MA पास, नों BA पास, जों मानियो। नाथाय नोङो MA पास जानायनि उनाव बा BA पास जानायनि उनाव नोंनि डिग्रिखौनो इउज खालामनो रोङा, गोबां फैसा थाखा जाबाय, नाथाय फैसा थाखाखौबो माबायदि इउज खालामनांगौ रोङा, फैसा थाखाजों रावखौबो गिया, लाजिया, मान सन्मान फैसा थाखाजों बरबाद खालामो। बेनिफ्राय नोंनि जा डिग्रि दङमोन, नोंनि जा MA दङमोन, डिग्रि दङमोन, बे डिग्रिखौबो मा नोङो इउज खालामा। नोङो दिनै फैसा थाखाबो जाबाय, नोंनि डिग्रिखौ, नोंनि MA खौबो इउज खालाम,
सोर मा बुंनो नोंखो नंना नङा रावबो नोंखो जेबो बुंनाय नङा बेनिखायनो दा एम ए पास बि ए पास जानायनि मा ओंथि थाखो नोङो बे बुस्थुखौ इउज खालामनो रोङाब्ला बेनिखायनो आं बुङो जोङो माने गोबां जोङो दिनैनि दिनाव जों अन ग्राउन्ड नुनो थांगासिनो दङ गोबां मानसियानो मा फैसाजों माने फैसाखौ इउज खालामनो रोङियाव फैसाजोंनो गाब्रबनाय नुनो थांना थाङाखै नोंसोरो आंथ' गोबां नुयो माने फैसा गोनां मानसि दं आरो ओमफ्राय सानफ्रोमबो माने आंनि लोगो सिख्लाफोर लोगो दङ कल हरनानै सिख्लाखौनो नागिरबाय थायो थारमाने जोंना सारा उमुगाव बेरायनो थांनायदो थांफानोबाथ' फ्रियावनो लांफागोन माने फैसाखौ माने मा फैसा जाबाय माने बेरायनो थांबानो सिख्ला नांगौ बेफोरबायदि ओरैबायदि आंनाव माने आंनि लोगो सिख्लाफोर लोगो दङ दे माने एकदमबारे आंनि खास लोगो बेनिफ्राय बिसोरो बबावबा माबायो ओमफ्राय बिसोरखौ मा समायना नुनानै मा बिसोरखौ माने सानफ्रोमबो फैसाजों इउज खालामनो नागिरो ओरैबायदि काहानि बुंथाव जाया ओरैबायदि माने लासिंसिं सैथो बाथ्रा बुंनो थाङोबा माने सैथो बाथ्राया हजम जाया लोगोफोर बेनिखायनो आङो बे बाथ्राखौ बारा बुंला दा लोगोफोर आं मा बुंनायदोंमोन जोंनो बर' हारिनि गेजेराव मोनसे मा मिडिया नांगौ माबायदि मिडिया मिथिबायना नोंसोर नायगोन ना नाया मिथिया रिपाब्लिक भारत अर्नब गोस्वामी जोंनि आसामनिनो अर्नब गोस्वामी बिथां अर्नब गोस्वामीया मा पुस्ता हे भारत जोंनो बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि मोनसे निउस नांगौ जाना दङ पुस्ता हे बिटिसि नंना नङा दा आंखौ बेफोरबायदि बुङोब्ला आंखौ बुंगोन सोरबाया नोंलाय मानोथो बानायाखै आङो न'आव थायोब्ला 100% बानायगोन पुस्ता हे दा जों मा बिटिआरबो नंथ'आ बड'लेण्डबो नङा जों पुस्ता हे बड'लेण्ड होननानै जेबो लाब गैया पुस्ता हे बिटिसियावनो दं नालाय पुस्ता हे बिटिसि नांगौ जोंनो माबायदि बर' हारिनि थाखाय डेभेलप बर' हारिनि थाखाय गोरिबफोरनि थाखाय माने गिदिर गोलावफोरनियाव कुइसन खालामनाय जेरै अर्नब गोस्वामीया माने गासैखौबो कुइसन खालामो देशनि थाखाय सोरबा मायबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला बेनि सायाव अर्नब गोस्वामीया कुइसन खालामो थिग बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव दा मा नांगौ पुस्ता हे बिटिसि माने हिम्मतबो थानांगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव दा मैया मोनसे निउस मोनदों सोरबा मिडियानो आं सिनाया नामखौ मिथिगौ बाट लेकिन बिथाङा मा गावनि माने मिडियाखौ गारनानै इउपिपिएलआव जइन जानाय बेनिफ्राय अमा मिसननि बागैबो बाथ्रा बुंदो थिग दङ आं बेनि सायाव जेबो बुंनो साना नाथाय जों नेक्स्ट भिडिअ बिजनेसनि बागै रायलायगोन इमान गासैबो माने इउपिपिएलआव थांनानै माने ओरैबायदि बुङो अमा मिसन ना अमायाव बेसेबां प्रफिट दङ मासे मानै अमा फिसिनानै बेसेबां प्रफिट दङ जोङो नेक्स्ट भिडिअ बिजनेसनि बागै सावरायगोन नाथाय जोङो अमा बाथ्रा बुंबाय थादों नालाय सासे मिडियायानो जोंनिया मा दा इउपिपिएलआव हाबैलायनाय बाथ्राखौ जों नुनो मोन्दों आं जेबो बुंथ'वा बेनि सायाव मालाबा बिथांखौ लोगो मोनोब्ला निस्सय आं कुइसन खालामगोन दा आङो बेयाव थानानै बुंनानै जेबो लाब जाया लोगोफोर सोरबाफोर हायोब्ला प्लिज अननानै पुस्ता हे बिटिसि बेफोरबायदि दा जोंनियाव फंबाय आरके लाइफ दंमोन आरके लाइफखौबो मा खालामखो आरके लाइफआबो आं सिगाङाव बुंदोंमोन माने गोबां माने जेंना बेफोरबायदि कुइसन खालामनाय लोगो लोगो आरके लाइफ फंबायखौ सोरबायानो माने धुमखि होयो मायो केस दा फंबाय आरके लाइफआबो स्रि जानानै दंफैयो मा होनो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि बुंनोनो हाया लोगोफोर मा होनबावनो नेक्स्ट भिडिअ जोङो बिजनेसनि बागै रायलायगोन सानसेबो जोङो बिजनेसनि बागै रायलायाखैना जोङो नेक्स्ट भिडिअ बिजनेस अमा बिजनेसा बेसेबां गिदिर अमा बिजनेसखौ मासे मानै फिसिनायाव प्रफिट दंना गैया आरो अमा बिजनेसा 50टा 100टा फिसिबासो प्रफिट दङ नामा बेनि खरसा बेसेबां जोङो गोरिबा बेखौ फिसिनो हागोन हाया जायनि न'खराव 10,000बो फैसा गैया बिसोर फिसिनो हागोन हाया जोङो बेनि सायाव बिजनेसनि बागै जोङो नेक्स्ट भिडिअ सावरायगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द